साल कलक 15 থেকে 20 दिन सिगां रमनिया नन धनपुर कन्स्टिट्युएन्सी कैम्पिंग खालामनो नुखा आ कैम्पिंग खालामनो बुथानो तिनि कनै कन्स्टिट्युएन्सी न बक्स नगताय धनपुर कनै कन्स्टिट्युएन्सी न बीजेपी नि एमएलए कतालंगे आसु फाग्या भाई मातंग सर बेलाय हामबाय जत मिडिया दङ जों साइमनो सुदोस नंनो जातिबो साजात समयनिसिम अपेक्षा होनो कारण जोंनि बर' राव बे बोसोर मासाया मानमैया दंसोनाय जोंनि बर' राव बे बोसोर बुजिसोनाय रि नायखाब्ला सिपिएम न मानिक सरकार रि नायखा 20 বছর मुख्यमंत्री जाखाते 5 বছর एमएलए जाखा 25 माने 5 बारनि एमएलए अंखा धनपुर बक्सनगर बर' सिपिएम अंखा जोंनि बर' राव बुजिखा जे तै मुतिया टंलिया कारण जेदिके उन्नति दङ यांगन माथांसेना हिने जों बर' राव बुजिखा आबानि बागैनो যারা ভোট দিনাय बर'नोबो हामबायरियो যারা भोट दिया बर'नोबो हामबायरियो कारण जों ताबुक डेभलपमेन्ट नांगौ उन्नति नांगौ कारण ताबुक धनपुर तै बक्सनगराव जोंनि प्रतिनिधि सभाया पवित्र विधानसभा आबुक धनपुर बाय बक्सनगर ब्लक लाइमानि बर' रावखौ जोंनि बिसेसके जोंनि बर' राव लामा करै दै करै न करै हुक करै जोंनि बर' रावखौ आं नुखा नर जतन आंनि लगिबो दं नुखा जे जोंनि बर' राव बेलाय खस्थ' आबानि बागैनो जोंनि बर' राव बुजियाखैनो गोबां जों जे आसा खालामनानै बनि साइफुनो जे गोबां भोट दिनो जोंनो पवित्र विधानसभा जोंनो जितिरि दं आबानि बागैनो जत धनपुर बक्सनगर जत नुपुरमा हामबायाफोर नंनि बिसिंथे आं मेसेज होनाय आगामी दिन जोंनि सरकार जों डेभलपमेन्ट खायनाय धनपुर बक्सनगर जे उकलक लाइजाब दंमोन जों डेभलपमेन्ट खायनाय जोंनि बर' रावनि बागै बिसेसकै आं जोंनि बर' रावनो नायनाय जोंनि बर' राव যারা दै करै लामा करै न करै हुक करै आं नायनाय जोंनि बर' रावनि टिप्रासा हामख्राय मन्त्रिनो आं सर बस कने लोकसभा इलेक्शन न धनपुर ते बक्स अकने कन्स्टिट्युएन्सी सीट बुसक जते एफेक्ट खालायनो दुईटा लोकसभा मत एकदम कन्टेस्ट खायनो मत जिकरि बर' कन्टेस्ट कस्करि सीपीएम तो चीनी बर' खाया विशेषकर चीनी बर' सीपीएम खाया चीनी टिप्रासा सीपीएम खालिया कारण तां खालिया हमला चीनी बर' अनेक थकका जोंनो मासाया मानैया न करै हुक करै अशिक्षित खायगा चीनी बर' जों ताबुक चीनी बर' शिक्षित दंबायखा जों बुजिखा जोंनो जे थकक माने आबानि बागैनो चीनी बर' सीपीएम खालिया जेदिके चीनी बर' थांगो यांगनो आबानि बागैनो दा सीपीएम बा चीनी बर' खरिका चीनी बुकुम बारा खरिका चीनी टिप्रासा सीपीएम ना ओमफ्राय खि सालांथि सुखा चीनी बर' सीपीएम न जतके खि सालांथि सुखा तांगने आबानि बागैनो चीनी बर' थकको चीनी बर' मासाया मानैया खायगा आबानि बागैनो गरैखा माने टिप्रासा खरिका माने जेदिके टिप्रासा दङ यांग सरकार गठन करि तां बीजेपीओ दङ चीनी बर' सरकार चीनी बर' टिप्रासा जत टिप्रासा बीजेपी मान थाङो आबोमोन बीजेपी सरकार आगामी एकदम कसान खायनाय कोनो नो डाउट गायते नरक नखरा एडिसिनि अवस्था चीनी टिप्रा मथा चीन ताफुसाव दुई टुकरा आंहा मियानो दुई टुकरा आंहा तै आगामी दिनाव कय टुकरा जानाय म ईश्वर साइमन जाने म चीनी बर' राव बोसोर बिभ्रान्त खायो बोसोर दुख खस्थ खायो एडिसिनि नुकुंबाय माने दा एडिसिनि नर मसो नुकुन हा ताबो मथा बायै से ताबो टिप्रा स्टेट पार्टी हिसाबै दा चीनी बर' राव आगामी दिनाव तै कोनो बिभंग करे बीजेपी सरा आगामी लोकसभा दुईटा सीट कसान खायनाय तै मोदीजी कसान भारतवर्षमा जैसे कोनो मोदीजी ना हारिना नायदि मोदीजी एकदम कसान खायो सर टिप्रा मथले कामरा न नोंथां को कसान मुसुं पार्टीयाव दबर वेलकाम खालाम आं जारा ताफुक संनो टिप्रा मथ ताफुक संनां कोयो थानसा खायो जमनायो थानसा नरबत नायो थानसा कागलायै बिभ्रान्त दङै लाभ करै फारि जों थानसा खायो सरकार गठन खालायनाय सरकाराव फायदि नरा जोंनि टिप्रासा रंनो जारा जों आगो माने मागै जोंनो साहाय्य खालामो बीजेपी फायदि याग लायो सरकाराव खालायनाय सर एडिसिनि बाय इलेक्शन बुखरगो उनो एडिसिनि बाय इलेक्शन जोंखोना मिटिं खाय दङ जोंखोना डिसिजन लायो जोंखोना मिटिं खायलायै जोंनि पुरा एमडिसि एमएलए पुरा कमिटि जोंखोना डिसिजन नाय दङ जों बाय इलेक्शननि बागै जों प्रस्तुत हामबाय